दिनै देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय 10 नं आमगुरि गामियाव गोदानै लुफुंजानाय VCDC-खौ बेखेवनानै होबाय। क'क्राझार देबोरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सिङाव थानाय हल्टुगाव VCDC मावख'खौ गोदानै लुफुंना लानायखौ दिनै बेखेवदों 10 नं देबोरगाव बियाबनि TC/LCC-नि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारि बिथांनि आखाइजों। गोबाव समनिफ्रायनो हल्टुगाव VCDC मावख' गैयैनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे VCDC-नि मासिगिरि बिथांमोना दोलोनि माखासे जौगाखां खामानि मावनायाव जेंना जाबोदोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय बिटिआर सरकारनि गोख्रों खामानि मावनायजों दिनै VCDC मावख' लुफुंनानै होनायाव जोबोद गोजोननाय फोरमायदों हल्टुगाव VCDC-नि मासिगिरि बिथांजों लोगोसे बुद्धदेब मोसाहारि बिथाङा। दिनैनिफ्राय बे VCDC मावख'आव जिरायनानै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय गोजौनिफ्राय एबा सरकारनि मा खामानि मावनो बिथोन फैयो बेखौनो मावबाय थानो हासिगोन साफ्रोमबो रायजो राजाफोरजों लोगोसेयै आरो रायजो राजाफोरनि मदद होनायजों होननानै फोरमायदों हल्टुगाव VCDC-नि चेयारमेन मनज बसुमतारी बिथाङा। बे जोंनि थाखाय हल्टुगाव VCDC थामहिनबा जोंनि देबोरगाव TLCC-नि आन्दाराव जोंनि गोजोनथाव मोनसे रादाब होननानै जों बुंनांगोन। दा बिनि गुदियाव जोङो गोजोननायखौ बावनांगोन जोंनि बिटिआरनि चिफ श्री प्रमद बर' सारनो। मानो होनोबा बिथाङा रायजो राजाफोरनि सार्थआव जे बिटिसि ओनसोलनि जे एरियायाव VCDC-आव मावखुलि गैया रायजो राजाफोरनि थाखाय जिरायनानै VCDC चेयारमेन मेम्बार गामिनि गावबुरा बिसोरजों जिरायनानै जे जायगायाव जिरायनायनि जि खाबु गैया बे खाबु गैयैखौ नोजोर बोनानै सारा बिटिआरआवनो VCDC-नि मावखुलि लुफुंनांगौ होननानै देग्लायनि नैबे बाजेटनि गेजेरजों थि खालामनायनि थाखाय जेरै सारा बिटिसिआव बेबादिनो VCDC अफिस होनाय बायदि जोंनि क'क्राझारावबो मोनदों आरो क'क्राझारनि जोंनि नैबे देबोरगाव TCLC-नि आन्दारावबो नैबे हल्टुगाव आरो आमगुरि VCDC कालुगाव सबाइजार बे मोनथाम VCDC-आव जोंहा मावखुलि गैयामोन। दिनै जोंहा लुफुंनो हादों आरो बेनो जोङो दिनैनि दिनाव हल्टुगाव VCDC-नि मावखुलिखौ जोङो बेखेवनो मोननो हानाय जाहैदों। दुर्भाग्यजनक जोङो प्रमद बर' सारखौ बे न'खौ खुलिनो थाखाय जों लिंनानै लाबोदोंमोन। नाथाय हठात माखासे एंगार हायै खामानिनि थाखाय दिल्लीयाव थांनांदों होननाय जों खौरां मोननाय जाहैदों। दा बिथाङा सारा जोंजों नुजाथिफैनो हायाखै। बेजों लोगो जोंनि 30 नं सानजा क'क्राझार MLA श्रीजुत लरेन्स इस्लारि सारखौबो जोङो खावलायहरदोंमोन। नाथाय दिनैहाय बिथाङाबो हठात गावनि देहानि मोनसे उसुबिदानि खारनाव दिनै नुजाथिनो हायाखै। जायखिजादोला जोङो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लक VCDC चेयारमेन आरो जोंनि देबोरगाव राजखान्थि दोलोनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरि आरो बिदिनो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो दिनैहाय हल्टुगाव VCDC-नि मावखुलिखौ जोङो बेखेवनो हाबाय। दा जोङो बेखौनो गोजोननाय मोनसे रादाब नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बावहरनाय जाहैबाय। रायजो राजाफ्रा नैबे VCDC अफिसनि गेजेरजों सोरखौ बेवहाय गासिबो जेंना दा रायजो राजाया मा उसुबिदायाव प्रब्लेमाव गोग्लैनानै दं बे प्रब्लेम्सफोरखौनो VCDC-आव चेयारमेननो बिथांमोनहा खिन्थाफैनो हागोन। मानो होनोबा बे VCDC अफिसावनो जोंहा मोनसे ग्राम सभा जायो। ग्राम सभाया लाइन डिपार्टमेन्टफ्रा बाहाय नुजाथिनांगौ जायो। VCDC-नि चेयारमेननि आखायाव जुदि बिभिन्न डिपार्टमेन्टनि प्रब्लेम्सफोर जुदि रायजो राजाफ्रा गथायफैदोंब्ला ओइ दिनखालि जेथियानाखि ग्राम सभा जागोन बे ग्राम सभा खालि VCDC चेयारमेन लाइन डिपार्टमेन्टनो गथायनानै होनो हागोन। बेवहाय जोङो TCLC चेयारमेनखौ लोगो हमनो हागोन, VCDC चेयारमेन मेम्बारखौ लोगो हमनो हागोन। जोङो जोंनि सोरबा गामिनि माबा मोनसे गोनां बाथ्राफोरखौ जोङो बावहाय सावरायनो हागोन। बाहाय रावनिबो माबा गैया, बादा गैया। जाथि हारि धोरोम बासियालासे बाहाय बे अफिसा बयनिबो थाखाय अपेन जागोन। मा समाव खुला आरो बन्द खालामगोन? बन्दनि जोंना बे अफिसा बेबादि बिसेस माबा गैया। दा हठात बेबायदिनो बुंनो थाङोब्ला जोङो फेस्टिभेल माखासे ओनसोलारि मोनसे फेस्टिभेल बा हायुङारि माबा मोनसे फेस्टिभेलनि दारै जुदि बन्द दंबा बेखिनि बन्दआव थागोन। खिन्थु बाखि रिमाइनिं माखासे देसफ्राव जोंनाव अपेन थाबाय थागोन।
बेसेबां एमाउन्टनि गेजेरजों बे VCDC-खौ लुफुंनो हानाय जादों? बे एमाउन्टआ जोङो मिथिनाय बायदिब्ला सेन्ट्रेल सरकारनिफ्राय 20 लाख जों बे बाथ्राखौ खोनादों। ओमफ्राय 20 लाखजों हानाय नङा होननानै बिटिसिनि CEM सार प्रमद बर'आ 5 लाख करि दादेरनानै 25 लाखनि मोनसे धार्य खालामदों। जों बे बाथ्राखौ स्पष्ट भाबै मिथिदों। दा 25 लाखजों मोजाङैनो लुफुंजादों। जों दिनैनि माबायाव जोङो प्रमान सहकारै जों नुनाय जाहैबाय आरोखि। दिनाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोङो सिगां थांनाय सरकारनि समावहाय बेबायदि VCDC मावख'खौ जों नुनो मोनबोआखैमोन। दा 17था बोसोराव जों हल्टुगाव VCDC-आव VCDC-नि मावख' गैयामोन जों नुनाय मथे। दा दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जों हल्टुगाव VCDC-आव VCDC-नि मावख'खौ जों मोननो हाबाय। दा दिनै जों बावहायनो VCDC-नि जाबोतिय खामानिफोरखौ रायजो राजाजों लोगो हमनाय आरो रायजो राजानि खामानिखौ जों बे मावख'आव जिरायनानै जों मावनो हानायनि खाबुआ जोंहा फैबाय। बेनिखायनो जोङो प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौबो जों धन्यबाद होयो आरो जोङो जोबोद गोजोननाय फोरमायदों। जोंनि गासै रायजो राजाफ्रा बेवहाय जोङो बे मावख'आव गासैबो खामानिखौ जिरायनानै मावनो हागोनखौ जों मिजिंथिदों। जों बेबायदिनो सम फैबाय थानायाव जों जेखि खामानि फैया बे मावख'आव जिरायनानै जों खामानिखौ मावलांनो थाखाय जों थियारि। गंबेसे रायजो राजा? जोंनि हल्टुगाव VCDC-आव गासै 24था 24था गामि दङ आरो जोङो रायजो राजाखौ खावलायनो सानो जे माने जों रावखौबो बाहाय माने नेवसिगारनाय गैया। सरकारनि हिसाबै सरकारनि जा बिथोन जा SOP फैयो जों बे मथेनो जों बेखौ फालिनानै जों बेखौ फल' खालामनानै मावलांगोन आरो जोङो मोजां बिथिंजों मोजां नोजोरजों बेयाव जिरायनानै गासैबो रायजो राजानि डेभेलपमेन्टफोरखौ जों बावहाय जेसे हागौ एसे जोङो नाजानायजों लोगोसे जों मावलांगोन। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।